Ali नै बिथां फट'ग्राफार बे फट' खेबगिरि बिथां बिराद डेन्जार खेबोदो बे बिथाङा एसे नुबाय दा जुम खालामना होबाय आं मानसियानो दे बर'नि थैसाम बे जांख्रिथायनि थैसामा थुवा बेनि खेबनाय दै नुदों नों आयौ मारै लायो नुबाय दा नै ओमफ्राय नै खेबजाग्राखौ नायदो नै बिराद साइस थागोन बेबो मावालाय बिना फाग्ला बायदि ओमफ्राय नै दा नै जोङो खेबबाय खेबनानै केमेरा लाबोआखै आरो बिथाङा माबासो S24 Ultra S25 आल्ट्रा बेजों खेबगासिनो बिथाङा ओरै गिदिं खेबदों बे भिडिअखौ नोंथांमोनहा नुगोन दै डिसक्रिपसनाव लिंकखौ होना होगोन बिथांनिखौ नै दा आरो नोंथांमोना मिथिखायो जांख्रिथायनि थैसाम 2 दानि गोदान दा नायबाय थादो ओंखारोब्ला रिलिज जाबा दरखार गैला आं फाइनालि जों दा जानाय लोंनाय एसे लार फार खालामनाय जेबो गैयालै नै गाज्रि दासान रेडबुलसो ओमफ्राय मा होनो बेखौ औ माबा मजा ना माजा होनो औ बेसो आरो ना गाज्रि दा सान्दै जेबो गैया जोंनाव जों बिसिलारिखौ लाबोदों आरो ना एसे ब्रेन्डखौ इन्टारनेसनेल जों बिदि जौ जुवाजों बिदि सोमोन्दो गैया जों बायो आरो ना जों रेडबुल लोङो देहाखौ स्ट्रं लाखिनो बिदि देहायानो धोन माबा नालाय देहायानो मेन नालाय देहायानो धोन बिनि थाखाय जों दा नै बिरडजों एसे रेडबुल लानो नागिरदों बेनोसै आरो ना लोगोफोर गोजोनथोंसै जों दा नै गाइसमोन साफ्राखादायाव फैदों एसे नायद्लाबायनि जायगाफोरा माबायदि कन्डिसनाव दङ नै दा जायगानि माबाफ्रा थासारिया बेबायदि जानानै दङ नायलांबाय थादो जोबजासिमाव माबायदि नुगोन नोंथांमोनहा मा बुङो नामा बेनि बागै नोंथाङा मा बुंनो सानो नामा साबस्क्राइब होबानो जाबाय बेफोरबायदि सोमखोर माइ दुब्लि बिदि आरो ओरैहाय गोजौ हाजो ओरै माइ दुब्लि सोमखोर मजायै मजा लामाया नै बेबायदि एसे अखा हादोंमोन अबस्थाया लामाना दै थायो नै ओमफ्राय नै मोसौआ सौदावलायनो नागिरबावदोंसोमोन जोंजों लामायाव मोसौ खायो नालाय दा जों मोजाङै मोजां सफैनो हाबाय सौदावाखिसै बेफोरबायदि लामानि अबस्थाया नै दै गोनां बोथोराव बिदि जायो एसे सापर्ट होबानो जाबाय औ नै दा बेफोरबायदि जों दा बै हाजो गोजौ फारसे थांगासिनो दं दै नायलांबाय था जेबो नुलांजोबगोन लामाजों जिबौ मासे बारस'दोंबाबो बेखौ नुगोन मोसौ मासे बारस'दोंबाबो बेखौ नुगोन नोंथांमोनहा नायलांबाय था आरो मानो नुजोबगोन माइया नै सोमखोर बरिया बेखौ रुवाजोंसो दाननांगौनो बिनि माइखौ बिराद गिदिर जायो माबाया माइनि बिफां माबाया बेखौ खासिजों हाबा बौवा जाहैदों रुवाजों दानोब्लासो हायोनो लोगोफोर नुफेरदों खोनाफेरदों नोंथांमोनहा माब्लाबा रुवाजों दाननाय बिनि माइया रुवाजों दाननांगौ जाहैबाय मा बुङो नोंथाङालाय दा जों मोनहाङानो जाथारबाय खाथि मोनफैबाय जायगाया बेफोरबायदि आरो ना बेयाव हारसा गथ'फोर सानै लोगो मोनदों जों साइकेल नारदों सासे सालायदों मा बुङो बाबुमोनहा थिगैनो दंना नै बेहायनो जाहैबाय बर'नि थैसोम गावसोमलायनाय बमा बेफ्रुलायनाय जायगाया नै बेनोलै रायजोफोर नोंथांमोनहा नुदोंना नुवाखै बर'नि थै सुटिंआ नै बेहाय बानायदों बमा होनाय बेफ्रुलायनाय गावलायलायनाय बेनो दै रायजोफोर नै आयौ गिलु फालु समायना रमायना जायगा आयौ हनै दै गजोबनाय जिरि हारांगा हाथांगा हाजो अन्थाइ
आयौ बिदि हनै रायजोफोर नायलां आयौ जोबोद गिलु फालु समायना आयौ हाजो खंखर हनै बापारे आयौ नुदों नोंथांमोनहा नायलां बरिया जायगा ओइ नै बेनो दै सफैनाय जाबाय सफैबाय फाइनालि सफैमारबाय बे सफैनायनि गेजेराव नोंथाङा फंनैसो माबाफोर बुंगोन नामा मोजां मोनदों आं सफैनानै मोजां मोनदों ओमफ्राय बेयाव सफैनानै नोंथाङा मा खालामनो जोङो फैनाय जादों बेहाय एसे नायलाबायनोसै बेरायलाबायनोसै औ ओमफ्राय माबाफोर बुंबावगोन नोंथाङा जाथ'बाय र' नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा आं बुंनो सानदों ओमफ्राय खिनो ओंखारबाय ना खिनो ओंखारबाय होमबालाय दा खिखांनायनि उनाव एसे बुंदो नङा खिनायखौबो बिराद टेनसन माने अबे जायगायाव खिनांगौ गोदान ना नै बेयाव गाखोनानै खिदों नै नुबाय नै बेयाव मोसौ खिदों बेलाय मोसौ खि दङ नोंबो बेबायदि खिनो हागोन आरो ना नै बेलाय नै मोसौ खि दं नै बाहाय मोसौआबो बेयावनो खियोबा नोंबो बेयावनो खिनो हागोन आरो ना मोसौआ खिथु सुवा ओमफ्राय आसुयोना फाइनालि सुवाबाबो जायो मोखोना बिलाइजों फुगार जायो दा जों सफैमारबाय आरो ना फाइनालि नै आयौ लोगोफोर नै बिथांमोनहा नैबे दै बोहैबाय थानायखौनो नायनो लुबैनानै नै बिसोर बिथांमोनहा सफैमारबाय दा फाइनालि जायगाखौ नुफेरथाराखैमोन बिथांमोनहा नायनो गोसोखामोनलै नैबे दै बारजुमनाय गनायखौ दा बिराद फैसा गारना फैबायलै ओमफ्राय लोंगोन होनदों दा लोंनाया दैखौबो लोंसै ओमफ्राय एसे खुलुमनानै लों नै बिथांमोनहा फाइनालि नुफैमारबाय आरो ना बेफोरबायदि जायगानि कन्डिसना नै बिलाय अन्थाइ दङ बोरैबा गालुनबा गिनांगौ दै एसे गिनाङा दा नंगौ दा नै बिदि आरो ना दैया नै नायदो नै बिदिबा एकदम गोजौनिफ्राय गबोयो आरो ना नै बाहुबालि शुटिंआबो बावनो औ बाहाबुलिया नै बिथांमोनहा नै बिलाय नै बाहुबुलिया बेयावनो जादों नै बिलाय आयौ गोजौनिफ्राय गोलैबोनाय नै बिलाय ज्रय मबाइलाव एसे बिदि नुयो बिराद गोजौदे नै केमेराया लाजोबनो हाया मोगथाङाव फैनानै नाय आरो एकदम नायफैयो नै बिलाय नायग्राया नायफैनो होननानै एकदम हांखुर जाबाय थाबाय नों दा नुफैनानै माबायदि मोनखो फाइनालि बिराद गोजोननाय मोनबाय दा एसे बेखौ सोलानाय नांगौ लोंनाय नांगौ बिनि दैखौ एसे गोसोनि साननाय हनाय एसे मोजां जायो बिदि होनना बुंदों बिराद सुबुंफोरा जों लोंफैबाय बेमारबो हामबायनो जों खोनानो मोनदों आदैनि फिसालानि थैजोआ हामबाय औ नंगौ बिराद खोनानो मोनदों नै बिराद फाइनालि आयौ लकेसनखौ लिरना होनोसै ओमफ्राय माबायाव डिसक्रिपसनाव